सिगांनिफ्रायनो मानास हाग्रानिफ्राय फैनानै मैदेरा सासे नङा सानै सानै नङा साथाम गोबां बेबायदि मानसि बुथारबाय आरो धोन सम्पति खहा खालामबाय। दिनै फुङावबो धर्मपुर गामियाव रबिराम बसुमतारी 80 बोसोरनि सासे जोंनि बैसो जानाय सुबुंखौ आरोबाव बुथारलांबावबाय। इउपिपिएल सरकार फैनायनि आगोल इउपिपिएल हानजाया रायजोफोरनि सिगाङाव फोसावलांदोंमोन बे मैदेरनि समस्याखौ जोङो समाधान खालामगोन होननानै। बे लेखा जोङो पानबारि हाखुवानिफ्राय मानास हाग्रानि सेर सेर मैदेर होबथानायनि जि फेन्सिं बेखौ जों आरम्भ खालामबाय। बियो 48 किल'मिटार जागोन, खालामाथिसिम थांगोन। दा बे प्रजेक्टआ जाफुंनायनि आगोल मावफुंनायनि आगोल आरोबाव दिनै रबिराम बसुमतारीखौ मैदेरा बुथारबावबाय। जोबोद दुखुनांथाव। बिनि थाखाय जों इसोरनि खाथियाव आरज गाबबाय इउपिपिएल हानजानिफ्राय बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो। न'खरनि फिसाला फिसाजो बा जाथि खुरमा रायजो राजाफोरनि थाखाय जोंबो दुखुनि बाहागोखौ जोंबो लाबाय। बे रावनिबो दाय नङा, नोंनि आंनि रावनिबो दाय नङा। हाग्रानिफ्राय मैदेरा फैनानै बिथांखौ बुथारलांदों। दा बिथांनि न'खरा जाहाथे एसे सहाय मोनो सरकारनि बिथिंनिफ्राय, बेनिखायनो दानि इउपिपिएल सरकारा रबिराम बसुमतारीनि परियालनो 1 लाख थाखा अनसुंथाइ होनाय जागोन। बेखौ जों दिनै रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जों फोसावनानै होनाय जाबाय।